माने बिआरबि कमेन्ट चेनेल आदाया रलिंखौ जेबो मावाखै मावाखैल' होनबाय थायो होनबाय थायो। नंखायनो बिथांनाव मोनसे खोथा बुंहरनो नागिरदां। बिथाङा बे बिआरबि कमेन्ट चेनेल आदाया सेल्फ हेल्प ग्रुपनोथ' जोंनि सरकारा 25,000 25,000 खरि होदोंमोन नालाय, मावाखै मावाखै होनबाय थायो नालाय। नोङो सेल्फ हेल्प ग्रुप मोनब्रैनो जेनेबा 25,000 25,000 होनानै नायनाय नोंहा इसिबां बखिनायावल' मजा लानानै जायालै आदा, खामानि मावनायावबो मजा लानांगौ, मिथिबाय? आंथ' सोरनिबा जानानै सोरखौबा बखिया हो। नंगौ, आङो रलिंनि मानसि, रलिंजोंनो थायो आङो, खिन्थु आङो बखिया। सोरबा आनरलिंनियाव थानाय जेनेबा एगेन्स्ट पार्टि जानानै थानाय पार्टिफोरखौ मानसिफोरखौ आं बखिया आरो गिदिर गोलावफोरखौबो आं बखिया, मिथिबाय? आंनि माइन्डआ ओरैबायदि माइन्डआव थाबाय थायो, माने गिदिर गोलावफोरखौ सनमान होनांगौ, आं बेखौसो सानबाय थायो। हाजारबाबो मोजां मावदोंबाबो गाज्रि मावदोंबाबो आं बेखौ सानो आरो। खिन्थु दा बिथाङा जेसेबां बखिदों, दा नों बखिबाय थायो नालाय मावाखै मावाखै, नोङो सेल्फ हेल्प ग्रुपनो मोनब्रै मोनब्रै सेल्फ हेल्प ग्रुपनो 25,000 खरि होनानै नायनायबानो जाबाय आरो। नों एसेबां जुदि मावाखै नुदोंबा नों एसे बे जोंनि मावनो हायियाव नों एसे मावनानै हेल्प खालामनाय आदा, अननानै। आं नोंखौ बेखौसो रिकुवेस्ट खालामदों। आरो जानला मोनला जाथिनि गेजेराव बेबायदि गुलाय गुजाय खालामनाय बखिबाय थानाया मोजां नङा। भिडिअखौ खालाम, नोङो दस्रा भिडिअ खालाम। बांद्राय जावलायबाय थानाय जाथियाव मानो जावख्लाबलायबाय थानाय बिदि भिडिअ खालामनांगौ हा? बिदिबा माने बर' जाथिफोरखौ माने फोजोबनायनि लामायावसो लांनो लुबैनानै बिदि बखिबाय थायो नामा नों हा? नोंनि थाखाय माने सोरबा सासेयाबो लिडार जानानै थानो हानायनि गोहो गैया नामा नोंनि मथेबा? बुरबक, जानला मोनला जानला मोनला होनबाय थानाय, बांद्राय बेबायदि होनबाय थानाङालै आदा, नोंखौ दिनै बुंखाबाय आङो। बेबायदि बर' जाथिनि गेजेराव बुंजाथावै खोथाफोरखौ बुंनो नाङा। सोरबा सासेनि न'खर गोनांखा मानसिया सोरबा सासेनि न'खरनि सदस्य जानो हाया, बेखौ बुजिथों। बियो जानला मोनला जानला मोनला बिमा माहारिखौ बिदि बखिलाबायनाया मोजां नङा। बिआरबि कमेन्ट चेनेल आदा, नोङो एसे खोथाफोरखौ सानै हयै बुं। नोङो इडुकेटेड जानो, खिन्थु नोंहा मेलेमखौ इउटिलाइस खालामग्रोआखैलै। नों सासे बुरबक बायदि चेनेलाव सोरखौबा सोरखौबा बखिलाबायनाय खालामगासिनो दंथारो। नों जुदि देशखौ सालायनो हायोबा सानथामसो सालायनाय नाय आदा। बिटिआरखौ जुदि सालायनो हायोबा बिआरबि कमेन्ट चेनेल सानथामल' नों देशखौ सालायनानै नायग्रो। सोरबा सासे लिडार जानाया ओरैनो जाया, रायजो राजानि आसिरबाद बोर लानानैसो जायो, मिथिबाय? बेबायदि लिडारफोरखौ जानला मोनला बखिनो मोना। रलिङा जाय थायो बेजोंनो थायो, पाब्लिकफ्रा रलिंजोंनो थायो, मिथिबाय? आरो बै टाइमाव जेबो गैयामोन, पिएमजि रेगानि स्किमबाबो मेम्बारजों चेयारमेनजों मावनानै जाजोबोमोन। हो, आइ अनसाइ बिथांखि गैयामोन, अरुणादय गैयामोन, हो, गियान सोरां बिथांखि गैयामोन, सुपार 50 मिसन गैयामोन। हो, दानि बेलायाव फरायनाय लिरनाय मावनानै जानायनि बेलायाव बहुद उपलब्ध खालामदों, मिथिबाय? जानला मोनला बुंबाय थानाङा। नोंसोर जुदि मावनो हायोबा सोरनोबादि अनसुंथाइ हो बिआरबि कमेन्ट चेनेल। नोङो बे माबाफोरनो सेल्फ हेल्प जोंनि सरकारा 25,000 खरिया होदों नालाय, नोङो नब्रै मानसिनो 25,000 खरि होनानै नायग्रोनाय, नों बेसेबां रायजो अनग्रा आं नायनि नोंखौ। आंथ' गावनि गारि घरा लानानै बर'नि सोरबा पिएइचडि खालामफैनाय, सोरबा साहायज' होनाय बिदि मानसि आं हेल्प होयो, मिथिबाय? बिमा बिफा गैयै मानसि फिसियो आङो। नोङो सेल्फ हेल्प ग्रुपनो बिआरबि कमेन्ट चेनेल नोङो मोनब्रै ग्रुपनोल' 25,000 खरि होनानै नायग्रो नोङो, इसिबां नों दादागिरि बखिबाय थायोबा। बेनो हाब्रुबिल फुराना सिभिल हस्पिटाल, हाब्रुबिल फुराना सिभिल हस्पिटाल। बेनो एकदम गोदोना माने कारेन्ट थांबाबो सलारजों सोलिनो हानाय बानायजोबना होदों माने बरियानो। दा बेयाव पेसेन्टखौ दोनला आरोना, नैबेयाव बे बिल्डिंआव लाबोबाय, नैबे बिल्डिंआवनो लाबोबाय। दा पेसेन्टखौ बेयाव दोनसै, दा पेसेन्टखौ बेयाव दोनसै, पेसेन्टखौ बेयाव दोनसै आरो दा पेसेन्टखौ बेयावनो दोनसै। बेसेनखौ बेजों लोगोसे गाहायजों थांगासिनो दं। आंहाबो डायलिसिस पेसेन्ट लाबोदों, डायलिसिस पेसेन्ट लाबोदों। गनाय टाइम जाबाय 4थानि एसे आगोलाव खेवग्रोदों आं। पेसेन्टनि खाथियावसो थांसै।